DAS गेलेग्रा फोथाराव खुंजानाय 25 दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। थांनाय 29 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनैसिम खुंफुंजादोंमोन 25 दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया। बेबादिनो दिनैनि जोबथा जोलुर बादायलायनाया गेलेजायो स्पर्ट्स क्लाब आरो फेरेंगा क्लाब बिजनीनि गेजेराव। बे गेलेनाय बादायलायनायाव नारा-नाथा गेलेनानै उदालगुरि स्पर्ट्स क्लाबा 3-1 गलनि फारागथियाव फेरेंगा क्लाबनि बिजनीखौ फेजेननानै देरहानो हायो। मख'नो गोनांदि 25 दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायावनो गासै मोन 8 जोलुर गेलेग्रा हानजाया बाहागो लादोंमोन आरो फैयै दिनैनि जोबथा गेलेनाय बादायलायनायाव उदालगुरि स्पर्ट्स क्लाबा देरहानानै 25 दावहारु मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनायनि देरहासार बान्थाखौ आजावनो हायो। दिनैनि बे जोबथा गेलेनाय बादायलायनायखौनो बाहागो लानानै बेखेवना होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया। लोगोसे MLA लरेन्स इस्लारि आरो UPPLनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा। बर'लेण्ड ओनसोला फुटबलनि मावगोन फुटबल प्लेयारफोरनि मोनसे हासार गोनां जायगा फुटबल हाब आरो बर'फोरखौ स्पेशेलि इनबर्न फुटबल प्लेयार होननानै गनायना लानाय जायो। साफ्रोमबो बर'आनो फुटबल गेलेनो बे एक्सपार्ट जानाय जायो आलादा बाथ्रा, खिन्थु बाय नेचार बर'फ्रा फुटबल गेलेनो रोङो। दा बेबायदि हिसाबै जाति हिसाबै ओनसोलनि सुबुंफ्रा फुटबल गेलेग्राबाबो जों बिथांमोनखौ खोब मोजां स्कप होनो हायैखाय जों नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलनि फुटबल प्लेयार जानो हायाखै। आरो बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव थानाय फुटबल इन्टारेस्टेड सुबुंफोरखौ बर'आनो जा गुबुन हारियानो जा बिथांमोनखौ मोनसे गोजौ लेभेलाव लाबोनायनि मोनसे नोजोर खालामनाय जादों। आरो बेनिखायनो जों गामि ओनसोलावबो फुटबल बादायलायनाय खुंदों आरो लोगोसे जोंहा दाब दाब जायगायाव मुंख्लंफोरनि मुङै दानि बेवहाय दावहारि मुंख्लंफोरनि ट्रफि थाबाय। गसाइगाव बोहैथिनि नामै फुटबल गेलेनाय दं, एबार होनाय जायाखै। बिनिफ्राय माबा बेंटलाव जाब्रांनि मुङै बिदि खेला जाबाय आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बिदि मुंख्लंफोरनि मुङै बिदि फुटबल खेला होनाय जादों। आरो बेखौ होनायनि थांखियानो जाबाय जे जों जातिनि ओनसोलनि जौगानो थाखाय जायफोर खामानि मावनानै जिउ बावलांबाय बिथांमोनखौ जुगुमिया खालामनाय, अरायथा खालामनाय, लोगोसे बिथांमोनखौ जारिमिनाव मुंदांखा खालामनाय आरो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बिथांमोनखौ गोसोखाङो आरो बिनि गेजेरजों बिथांमोना जे जोंनि थाखाय नांबाय बेखौ सनमान जाहाथे जों होनो रोङो, बेनि थाखाय बे मुंख्लंफोरनि मुङै जों दाब दाब जायगायाव बिदि फुटबल बादायलायनो होदों। आरो लोगोसे जों बेबायदि खेला खुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय फुटबल प्लेयारफोरखौ थुलुंगा होनाय आरो उन्दै जोंनि फुटबल प्लेयारफोरखौ आइजोफ्रानो जा बा हौवासाफ्रानो जा बिथांमोननि सिङाव थानाय जिथु फुटबल टेलेन्ट बेखौ नागिरनानै दिहुननानै जाहाथे गोजौ थाखोआव लांनो हानाय बेबायदि स्कप होनो होननानै बे फुटबल बादायलायनायफोरखौ जों खुंनाय जादों। आरो दिनै दतमायाव 25थि दावहारु मुंख्लं जि फुटबल ट्रफि बिनि जोबथा खेला जादों। आरो बेयो दासिमहालागै बे खेला 25 बोसोर सोलिबाय आरो बे 25 बोसोराव जिखिनि दायित्व लानो खुंबाय जा दुलाराय बर' फरायसा आफाद दतमा आन्चलिक कमिटि आरो बिनि लकेल जि खुंथाय कमिटि बिथांमोना गुबुन बोसोराव जेरै खुंदों एबारबो खुंदों, बेनिखायनो आं बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो जों बेबायदि दाब दाब जायगायाव जाहाथे फुटबल खेला बादायलायनाय खुंनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबलनि बेलायाव मोजाङै गोसो होना जाहाथे गेलेनो रोङो बेखौनो थुलुंगा जों होदों। बिथांमोनखौ थुलुंगा होनायनि थांखियैनो दिनै बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि प्रत्येक समस्तिनो मोनसे फुटबल ग्राउन्ड मोजां खालामनायनि थांखि लादों। इतिमধ্যে जों 6थासो समस्तियाव थांनाय बोसोरावनो फान्ड हरबाय आरो एबार बाखिखिनियाव हरगोन। बिनि अनगायैबो जों थांनाय बोसोर बे इन्टार सिक्सटिडेल काउन्सिलफोरनि गेजेराव ISPL होननाय मोनसे कम्पिटिसन फाथिदोंमोन। आरो बिनि अनगायैबो जों थांनाय बाराव सन्तोष ट्रफिनि मोनसे खेला जोंनि बिटिआर ओनसोलाव लाबोदोंमोन आरो एबारबो जों दुरान कापनि प्रतियोगिता बेखौ लाबोदों। आरो बेफोर गासैबो थांखियानो जाबाय जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबलनि बागै जों थुलुंगा होनाय, इन्सपाइरेसन होनाय, एनकारेजमेन्ट होनाय, जाहाथे बिथांमोना फुटबलखौनो गोसो होनानै गेलेनाय बिथिङाव दावगालाङो आरो साफा नेसनेल प्लेयार बा इन्टारनेसनेल प्लेयार जानो हायो, बिनि मोनसे स्कप होनाय आरो बे थांखिजों जों गेलेदों। जों लानाय जाथ'वाखै, खिन्थु लानायनि प्रयजनखौ जों सानो। मानोना खनसेल' गेलेहोना बाखि ड्रप खालामना दोनोबा बे जोंनि थाखाय एसे गाज्रि नुगोन।
बेनिखायनो जों सावरायलायगोन आरो मा खालामनाय जायो ओरैनो जों थांनाय बाराव आसा खालामदोंमोन जे एबार जों बर'लेण्डआ खुंबाय नेक्स्ट बोसोराव हयथ' गुबुन काउन्सिलाव खुंगोन खोमा बिदि होनना साननानै दोननाय जादोंमोन खिन्थु दासिमहालागै गुबुन गुबुन काउन्सिलनिफ्राय बेबायदि खुंनो दायित्व लानाय बाथ्रा सफैयाखै आरो बेनिखायनो थाङै थुङै हयथ' बिटिआरआनो बेखौ खुंहैनो गोनां जानो हागौ खिन्थु बेखौ जों दासिमहालागै सावरायलायाखै सावरायनानै जों निसय डिसिसन मोनसे लागोन आरो सार मोनसे कुइसन आथिखालाव फुटबलनि अनगायैबो आसाम सरकारा खेल महारननि गेजेरजों गामि सिं सिं ओनसोलफोराव बिसिडिसि लेभेलाव बे खेल महारन खुंनायनि गेजेरजों उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जे गेलेनायनि बिथिङाव रोंगौथिखौ बाहाय बरनबोनो नाजादों बे समाव बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि बिबुंथि होनो सानो आरो बेखौ मा फोरमायसानो बे खेल महारननि सायाव सार खेल महारना आसाम सरकारनिल' नङा बे दुलाराय भारत सरकारनिनो मोनसे इन्सट्राक्सन बे इन्सट्राक्सन मथे खेल महारन लोगोसे सांस्कृतिक महारनबो जागोन दा गेलेनाय जाबाय थादों बिसिडिसि लेभेलनिफ्राय थारमाने पन्सायत लेभेलनिफ्राय जाजेनदों पन्सायतनिफ्राय ब्लक लेभेलाव बेनिफ्राय समष्टि लेभेलाव बे मा बुंगोन बिधान सभानि समष्टि लेभेलाव जागोन बेनिफ्राय जिल्ला पर्याय जागोन बेनिफ्राय स्टेट लेभेलाव जागोन बेनिफ्राय नेसनेल लेभेलाव जाहैगोन बेयाव गोबां खेला दं फुटबलल' नङा फुटबलनि अनगायैबो काबादि थाबाय ख'ख' थाबाय भलिबल थाबाय बेफोरबायदि खेला भलिबल दं बेफोरनि गेजेरजों जों गामि ओनसोलाव थाखानाय फुटबल टेलेन्ट बा स्पर्ट्स टेलेन्ट फुटबलल' नङा एनि स्पर्ट्स बे स्पर्ट्स टेलेन्टखौ नागिरना दिहुननायनि गेजेरजों जों बे गामि ओनसोलनि प्लेयारफोरखौ जों नेसनेल लेभेलहालागै बा इन्टारनेसनेल लेभेलहालागै लांनो हायो नामा बेबायदि मोनसे नोजोरजों बे खेलाखौ गायसननाय जादों आरो जों रेसपन्सखौ खोब मोजांखौनो मोन्दों कारण गामि ओनसोलनिफ्राय गोबां प्लेयारफोर ओंखारबोदों उन्दै उन्दै गथ'फोर आइजोफोरबो बेनिखायनो जों आसा खालामदों बेनिफ्राय मोजां प्लेयार जों दिहुननो हागोन आरो जुदि नेसनेल लेभेलहाय गेलेनाय सेलेक्ट जायोबा बिथांमोनखौ कचिं टचिंनि बेबस्था सरकारनिफ्राय होनाय जागोन बेनिखायनो बे जोंनि थाखाय मोजां जादों दिनै जों बिटिआर सरकार बिनि थाखाय खरस खालामनो हायाखै खिन्थु बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय खरस खालामनो बे एज पार द इन्सट्राक्सन अफ द सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे माबाया जादों बेनिखायनो आसा खालामदों बेयो जोंनि थाखाय मोजां जागोन बिदिनो गामि ओनसोलाव थानाय मोजां प्लेयारफ्रा हयथ' सरकारनि नोजोराव रायजो राजानि नोजोराव गोग्लैयाखैमोनब्ला नैबे गामि ओनसोलाव खुंनायनि गेजेरजों नोजोराव गोग्लैगोन आरो बिथांमोना गोजौ थाखोआव थांनायनि मोनसे स्कप मोनगोन थेंक इउ सार आं दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि आफादगिरि जानानै दिनैनि गेमखौ खोब गोजोननाय मोन्दों जों लुबैनाय बादि गासिबो हांख्रायनाय आलासिफ्राबो सौफैजोबदों रायजो राजाफ्राबो गोबां जादों बिनि थाखाय आङो साफ्रोमबो आलासि आरो रायजो राजा खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजा आरो जोंनि कमिटिनि साफ्रोमबो वार्कारफोरखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर जासिग्रोबाय दा दिनै फाइनाल गेम हिसाबै गाज्रि जायाखै खोब मोजाङानो जादों आं बेखौ थांजेननो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय दिनै जोबथा गेलेनायाव सोर हानजानि गेजेराव जानानै थांखो दिनैनि जोबथा खेलाया जोंना जानानै थांबाय जे फेरेंगा क्लाब बिजिनि आरो बिनि हेंथा गेलेदोंमोन जोंहा अदालगुरि स्पर्टिं क्लाब अदालगुरि दा बे गेलेनायनि जोबथा रिजाल्ट हिसाबै अदालगुरि 3 आरो बिजिनि 1 रिजाल्ट हिसाबै जों मोननो हाबाय बान्था हिसाबै मा होनाय जागोन बान्था हिसाबै जोङो जोंहा मोनसे थिखानाय जोंहा मोनसे डिसिसन दंखायो आगोलनिफ्राय जे जों चेम्पियनशिपनो जोङो ट्रफिजों लोगोसे 75 रां जों 75,000 रां जों हरफायो आरो रानार्स आपनि थाखाय जोंहा 50,000 उइथ ट्रफि आरो बेस्ट प्लेयारनो जोङो ट्रफिजों लोगोसे 5,000 रां जों हरो आरो लोगोसे दैलि हेर' अफ दि मेचनि थाखाय दैलि जों सानफ्रोमबो 1,000 खरि 1,000 खरि जों होबोबाय थादों दिनैनि जागायजेननाय जोबथा खेलायाव सोरखौ आलासि महरै हांख्रायनानै दिनैनि खोब गोजोनथाव बाथ्रा जों जाय गाहाय आलासिखौ गोबाव समनिफ्रायनो जोङो आसा खालामनानै दंमोन बिथाङा जोंनि ओनसोलाव फैफेराखै बिथाङानो जाहैबाय बिटिआर एकर्डनि सिगनेटरि मोनसे समनि एनडिएफबिनि सासे गोख्रों दैदेनगिरि दानि बिटिआरनि डेपुटि चिफ श्रीजुत गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बे चिफ गेस्ट आरो माननि आलासि हिसाबै जोंहा दिनै बेवहाय आफानि एक्स प्रेसिडेन्ट हेमेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि इस्ट क'क्राझारनि मानगोनां एमएलए श्रीजुत लरेन्स इस्लारि सार बिसोर नुजाफैनो हादों आरो केडिएससिनि
जोंजों हांख्रायनाय बादि केडिएसनि प्रेसिडेन्ट केडिएसनि भाइस प्रेसिडेन्ट आरो गोबां आलासिफोर फैफादों लोगोसे ससियेल अर्गेनाइजेसनफोरनि जा दं डिस्ट्रिक्टनि आनसलिकनि माने फ्राय जोंनाव बाहाय नुजाफैजोबदों। गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानाय नुनो मोनो नाथाय नैबेयाव गेलारिया जायगा थोआखै दा बे बिथिङाव आपग्रेड खालामनायनि गोनांथि दं मा दं नामा जिहेतु दावहारु नोंथांमोना दिनै जों खुब दुखित जोंनि बे दासा फिला जोंनि लुबैनाय बादि जा कनस्ट्राक्सन जानांगौमोन बे जायाखै जोंहा पेभिलियनबो गैया बे पेभिलियनावनो जोंहा गोबां थाखा थाङो बोसोरे बानायनाङो गेलारियाबो इनकमप्लिटखौनो होनजायो। जोंनि दतमा ओनसोलाव खेलाखौ मोजां मोनग्रा गोबां रायजो राजा दं गोदोनिफ्रायनो गोबां रायजो राजा फैयो नायफैयो बे हिसाबै जोङो चिफ सारनिसिमबो मेम'रेन्डाम होबाय आपग्रेड खालामनायनि थाखाय चिफ सारनिसिमबो जों मेम'रेन्डाम होनानै दङ आरो दतमायाव मोनसे स्पर्ट्स फुटबल एकाडेमि खुलिनायनि बाथ्रा होदों चिफ सारा बेनि थाखाय आं चिफ सारखौ बे हाबाफारिखौ मावफुङोबा खुब गोजोननाय मोनगोन आरो थेंक्स होगोन। फैबाय थानाय समाव नैबे दावहारु फुटबल गेलेनायखौ लानानै माबायदि मिजिं थिदों माबायदि थांखि दं? जुदि नोंथांमोनहा दिनै फैयै 25 बोसोराव आगान होबाय सिलभार जुबलिसिम आगान सौफैबाय जे बेफोरखौ माबोरैहाय जौगासारनायनि खालामनो थाखाय मिजिं दङ? जोङो साबसिननिफ्राय हामसिन बोरै खालामलांनो हायो सिस्टेमफोरखौ दा जोङो माने खुनुरुखुम जोंनि स्पर्ट्स लाभार स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा जोंहा गोबां डनर्सफोर जों मोनो बेजोंनो थुक थाक जोङो माने खुनुरुखुम खुंबाय थानो हायो गोबां खस्थ' मोनो जोङो दा जोंहा जाहाथे बे खस्थ'निफ्राय जों बारग'नो हायो इयुनाव बेनि माबा मोनसे पलिसि लानानै आवगायनायनि जों दिनैसिम सिन्था खालामथ'नो हायाखै खिन्थु जोङो गोजौआव बोरै लांनो हायो बेखौ जों सिन्था खालामदों आरो बिटिसिनि मानगोनां चिफ सारजोंबो जों रायज्लायनो सानदों जे मेजर ट्रफि दङ जोंहा 10 थाना बेसेबांबा माबायाव सारा बिटिसिआव बिनि माबायाव दतमायानो फार्स्ट होनजायो बिटिसिनिफ्राय 5 लाख रां मोननाया दा बे 5 लाख रांजों जोङो खुनु माने मेकआप जाया जोंनि खरसा बिनि थाखाय जों चिफ सारखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों जाहाथे सारा जोंनि बे खेलाखौ साबसिननिफ्राय साबसिन जों बोरै गोजौआव दैखांलांनो हायो लकेलनि मोनसे इनकारेज जोंनि जाखांफुनाय फुटबल गेलेग्रा बिथांमोन उन्दैसा गथ'फोरखौ जों बोरै साबसिननिफ्राय साबसिन माने इनकारेज खालामनो हायो बेनि थाखाय जाहाथे चिफ सारा जोंनो गोबां रां एसे बारायनानै होयो बेखौ आं खावलायबाय चिफ सारखौ। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 एनलाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।